धेमाजि जिल्ला जियादुल खुमथिया दैया फोजोबस्रांनायनि महर लादों। थांनाय साननैसोनिफ्रायनो अरुणाचल हाजोआव गोब्राब अखा हानायनि जाउनाव जियादुल दैसानि दैया बांदों। जियादुल दैसानि दैया बांनायनि जाउनाव ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव थासारि जानानै फैदों। दै बांनायनि थाखाय 15 नं राजा लामायाव थानाय खुमथिया दालांनि सायाव बालाहाया फबनानै थौले जाना दङ। जाउनाव जियादुल दैसानि बांनाय दैया दालांआव सौदावनायाव समाजान खुमथिया दालांआ जोबोर गिथावना जानानै फैदों। बेनिखायनो बिफाना 15 नं राजा लामायाव हान्था मेलाखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। ओनसोलनि रायजो राजाया बे थासारिखौनो लानानै गोदानै बानायनाय जियादुल खुमथिया दालांनि खामानिया जोबोद लासै लासै मावनायनि थाखायनो रायजोफोरा बेबादि जाथायाव भुगिनांदों होननानै फोरमायदों आरो थाबैनो फाहामना होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। বিয়াদুলৰ পানী কেতিয়াৰ পৰা বাঢ়িছে? ৰাতিপুৱা 6:30 বজাৰ পানী বাঢ়িয়ে আছে। এতিয়াও বৰ্তমান পানী বাঢ়িয়ে আছে। এতিয়া দলঙৰ ওপৰত উঠো হৈ যাওঁ দলংখন অলপ উঠিলে দলঙৰ ওপৰতে বাগৰি যাব। কি হ'ব পাৰে? এই দলং যদি উঠি যায় তেতিয়াতো বহুত ডাঙৰ কথা হ'ব। পিডব্লিউডি ছিগি গ'লে মানে এইটো যাতায়াতৰ ব্যৱস্থাটো বন্ধ হৈ যাব নহয় জানো? কি দলং এখন? এখন কুমতীয়া আপোনাৰ গাড়ী চাৰি অহা যোৱা যাতায়াত বন্ধ কৰি দিয়া হৈছে। হয়। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360